गासिखौबो नैबे फ्लाइंग रुट क'क्राझार इनस्टिट्यूटआव दिनै मोनसे प्रग्राम खुंनाय जादों जोंना बेनो जाबाय स्टुडेन्ट्सनि थाखाय फेलिसिटेशन स्टुडेन्ट्स फेलिसिटेशन बे जाहैबाय जेनेबा जाय स्टुडेन्ट्सआ प्लेस मोनदों आरोना रिटेल सेक्टराव दा मा होनो 7 स्टुडेन्ट्सआ मोनदों एबार ओमफ्राय माखासे स्टुडेन्ट्सआ पेन माबायावनो जेनेबा पेन इण्डियाआवनो जेनेबा माबायाव प्लेसमेन्ट जादों आरोना बेनि थाखाय आरो बे प्रग्रामखौ खुंनायनि खारना जाहैबाय आरो जोङो मोनसे एनाउन्समेन्टबो लानानै फैदों बेनो जाहैबाय माने आपकामिं रिक्रुटमेन्ट ड्राइभ आरोना जोंनाव मोनसे केम्पास ड्राइभ जानो थांगासिनो दं बे माने आगष्टनि जेनेबा लास्ट नङाबा सेप्तेम्बरनि फार्स्टफोराव जानो थांगोन बेनि थाखाय माने जोंनो माखासे स्टुडेन्ट्स एराउन्ड 150 केन्डिडेट माने रिक्रुट खालामगोन आरोना बेनि थाखाय जोंना दा माने रेजिस्ट्रेसना सोलिगासिनो दं एबा जाय लाइमोनफोर जाय स्टुडेन्ट्सफोरा जाय इन्ट्रेस्ट दङ बिसोरो माने इनस्टिट्यूटआव फैनानै रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हागोन आरो जेनेबा फार्दार प्रसेस मा बेखौ मोनथिनो लुगैदोंबा इनस्टिट्यूटआव फैनानै माने डिटेल्सखौ लाफैनो हागोन आरो जायफोर स्टुडेन्टफोरखौ जाय स्टुडेन्ट्स दिनै फेलिसिटेशन जानाया बिसोरो रिटेल सेक्टरनि थाखाय जादों माखासे स्टुडेन्ट्सआ बिसोरो लाइक मिडल इस्ट कान्ट्रि लाइक दुबाइ कुवेट गासिबो बेहाय माने प्लेस जादों आरोना ओमफ्राय माखासे खावसे स्टुडेन्ट्स दं जाय माने इण्डियानि आन्दारावबो जादों आरो हस्पिटेलिटि सेक्टराव बे आपकामिं प्रजेक्टआबो बिनि थाखायनो जागोन दुबाइ आरो एनि लाइक मिडल इस्ट कान्ट्रि इनक्लुडिं जेनेबा कुवेट बारेन बे गासिबोनि थाखाय जागोन आरोना थ' जाय केन्डिडेटआ माने इन्ट्रेस्ट दङ बिसोरो रेजिस्ट्रेसन खालामफैनो हागोन आरो बेनि क्राइटेरिया बेसिसआ जागोन जेनेबा जाय एबा मिनिमाम 28 नांगोन आरोना केन्डिडेटखौ ओमफ्राय मा होनो 10 पास एबभबाबो जागोन आरो लेंहरजानाय बायदियै आङो बेवहाय दिनैहाय फैनाय जाबाय आरो बिथांमोननि बे प्रग्रामाव बाहागो लानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों बिथांमोना 9 जनखौ बिसोरो प्लेसमेन्ट होनो हादों दा एबाराव बिनिनो फेलिसिटेसन प्रग्रामाव आं दिनै फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे जोंनि बे गथ'फोरनावबो जे बे टेलेन्टआ दङ जे बिसोरो बेवहाय बे सोलोंथाइखौ लानानै बिथांमोना इण्डियायाव एबा इण्डियानि बाहेरायावबो एब्रडावबो बिथांमोना साख्रि मोननो हादों आरो आं जोबोद गोजोननाय मोनदों बे जोंनि गोग्गो बाथ्रा बेयो गोग्गो जानायनि बाथ्रा जे बिथांमोना नैबे फ्लाइंग रुट इनस्टिट्यूटआ बिथांमोना बे मोजां खामानिखौ मावगासिनो दङ आरो बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावो आरो बे जायफोरा जा साख्रि मोनदों आं बिथांमोनखौबो आं कंग्रेचुलेसन होयो जाहाथे बिसोरो गावसोरनि इयुन जोलैनि थाखायबो जाहाथे मोजां मोनसे लामा दिन्थिलांनो हायो आरो आं बे फेलिसिटेसन प्रग्रामाव फैनानै आङो बिथांमोनखौनो आं फेलिसिटेट खालामनो हानानै आं गोजोननाय मोनदों बियो मोनसे स्किल बेस्ड आरो भेलु एडेड कर्स बेफोरबायदि कर्सफोरखौ बिथांमोना होदों आरो बेनि गेजेरजों गावनि रोंगौथिखौ देखायनानै दिन्थिनानै बिथांमोना जे बे बेफोरबायदि गावनि रोंगौथिखौ देखायनानै साख्रि मोननो हादों बेफोरबायदि इनस्टिट्यूटखौ जोंनि बेवहाय नांगौ जानानै फैदों नांगौबो आरो जाहाथे आरो दस्रा जोंनि माहारिनि मानसिफ्राबो बा गुबुन माहारिनि मानसिफ्राबो बेवहाय फरायनानै बेफोरबायदि मोजां खामानिफोरखौ मावलांनो हायो गोजोन्थों गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।